खालामनायाव निराखै आइ आफा इसोरनिफ्राय जोंबो आशीर्बाद मोननो हाथों। आसा लाखिदों दिनैनि बे फिरफिला दान्दा गंसेनि गेजेरजों दिरिं दोंसेजों जोंनि बयनिबो जिउ आत्माखौ सुबुङा जेरै बोगथाबनानै लाखियो नोंथाङा तद्रुप बिदिनो बे दान्दा गंसेनि गेजेराव दिरुं दोंसेजों जोंनि आत्माखौ जयैनो एक बान्धनाव लाखिनानै हमथाना लाखिनानै जोंनि साननाय गावबा गावनि साननाय मनोबान्साखौ पूर्ण भाबै जाफुंसार होगोन आरो बे दालाइसानि साननाय दावबायनाय नाजानाय सिरिबाङै जाफुंसारगोन आं बेखौ मिजिंथिदों। बे जोङो दिनै मंगलियान गोष्ठी बा जोङो सूर्य फोलेर बंश हिसाबै दिनै बर'नि धोरोमनि नेरसोना सिजौ बाथौ सिजौखौ जोङो सिम्बल महरै अख्रां सायाव फिरफिला बिरहोनाय फिरफिलानि गेजेराव जोङो सिजौ मोनसे सिम्बलिक बेहाय होदों। बे बाथौ सिजौआनो जाहैबाय बर'नि जोंनि गुदि आरो बेनो जोंनि धोरोमनि नेरसोन। जेरै सिरिबा बाथौनि बान्दा बान्दाबा सिफुंनि गुरुङा गुरुंबा थाइगिरनि खङा खंबा बर'नि आसारा मोनबा बे असिलाखौ लानानै जोंनि बर' जातिया जातिखौ खुंबोदों धोरोमखौ सिबिबोदों। बे सिबिनायनि गेजेरजों जोंनि हारिनि साननाय गासैबो फारियै जाफुंसारगोन आं बेखौ मिजिंथिदों। दा दिनै सूर्य फोलेर हिसाबै जोंहा सानजारां सान गोरलै ओंखारबोनाय बुहुमाव आगान सुरनाय जेरै गोरलै सान ओंखारबोनाय बे महरखौ जेरै बुहुमनाङै ओंखारनाय लोगोनो जोङो सोरां होयो खोमसिखौ जोङो सोरां खालामनानै सारा बुहुमनाङै साना जेरै बयखौ ओंखारहोयो थिग बिदिनो जेरै गोथार साना पबित्र बेबायदिनो गोथार आत्मा लानानै सानसेनि बेलायाव जों गावबा गावनि साननायखौ जोङो दावबायनानै जाफुंसार होनो हायो आं बेखौ मिजिंथिदों। आरो बेनिफ्राय गुफुर गाबा जाबाय गोथार आरो पबित्र आरो निष्ठार मैला गैयैजासे साननाय हनाय गासैबो गोथारै मावफुंसारनो हानाय बयनिबो साननाया फारियै सोलिबाङै खालामफुंनो हायो बेखौ फोरमायदों। बे गुफुर गाबा गोथार आरो पबित्र आरो निष्ठार मैला गैयि जोंनि भक्तसालिनि गेजेराव बयनिबो आत्मा जिउ सहाम गुरु गुरु आत्मा जपनि गेजेरजों जोङो पबित्र गोथार आरो गोसो लानानै गावनि खामानियाव सान्थिनि हाबाफारियाव दावबायनो हायो। बे तद्रुप दिनैनि दिनाव दिनै महान रबिबार चतुर्थी तिथि दिनै 1425 बांला मायथाइनि माघ दाननि 19 तारिख गुरुबाराय दिनै रबिबार चतुर्थी तिथि जोबगोन अनुमान 7 सप्ता बे 7 समखौ लानानै फिरफिला फरायनाय हाबाफारिखौ जों मावफुंदों। आसा लाखिदों दिनैनि साना जेब्लायबो गोथार सान होननानै जों बेखौ साननो हादों। दा जोङो अक्ति देवताखौ साखि लानानै जेरै सिजौ बाथौखौ जोङो दहाय लानानै जोंनि दिनैनि आरज मेथाइजों जोंनि रिंसारथि खन्नायनि गेजेरजों इसोरखौ सरायनो जों दोनना मोजाङै मोजां भाग्यवान सुथुबाया जाफुंसारगोन। जोंनि बाक्सा समनि दावबायनाय हाबाफारियाबो जाफुंगोन आं मिजिंथिनानै आं खावलायदों। रुंसारि जाना थानाय जोंनि बिमा गुरु दिखांग्र गुरु बाबामोननि आइ बाबामोननि बिफाया जेरावखि थायाथों मानो सोरगावनो थायाथों मानो बा पाताल मिथियानो थायाथों मानो जों जाहाथे गावनि आंगोनि आंगो गावनो जोनोम होना गालांनाय बे धोरोमनि भक्तसारि ब्राह्मण
गासैनिबो साननाय जाफुंगोन बेखौ जाहाथे बोर आशीर्बाद जों हरो निरागरि स्टुडिय'फोरा हरो आं बेखौ मिजिंथिनानै जोंनि गोसोआ उरायनायनि सुंद' बुंफोरथिखौ आं बुजिनानै फोजोबनाय जाबाय गोजोन्थों। बेनि उनाव जोङो मन्दिराव हाबनानै आर'ज मेथाइ खनगोन।